हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय जोङो लोगोफोर दिनै हाबायाव थांगोन आरोना लोगोफोर। बे हाबायानो जाहैबाय दारागाव आरोना, दारागावनि खाथियावनो ओरै हादानाव थांगोन आरोना लोगोफोर। जोङो आइनि जाथि जायो मानो, ओमफ्राय जोङो दायो थांगोन आरोना। ओमफ्राय आंबो हादानाव थांफेरखायाखै होननानै आइया आंखौ लांनो नागिरबाय आरोना। स' दायो लोगोफोर नायलांबाय थादो। ओमफ्राय नै आंहा मैया फुल गायनाया मोनादों नालाय, बेखायनो दिनै स्राङाव आंनि फुलखौ देखायफिनबाय आरोना। सोरबा सोरबा सानगोन आरोना बे फुलखौनो देखायबाय थायो होननानै। ओमफ्राय माथो खालामनो आरोना, हाउस वाइफ मानसि बेफोरबायदि भिडिअखौनो हगारबायाबा माथोखौ आरोना। सिख्लाबासोमोन बे, ओरै बेराय बेरायनानै भिडिअ खालामनो मोनगौमोन। दायो हाउस वाइफ माथो खालामनो आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो। अब्ला जों दायो थांसै डाइरेक्ट, जों दायो फुंनि ओंखाम जाग्रोनोसै आरो। आलु बाथोन, फुङाव जानो थाखाय आलु बाथोन। नैबाव मल मोदोमनानै थांदों ना गोरानजों। फुङाव जानोसैलाय आरो जोंहा। बोरैया गोथाव मोदोमखाबाय। आलु बाथोन गेन्द्रासिखौ नायबाथाय बिराद गोथाव जाखायो। जों दायो देलायखांजोब्बाय आरोना, आंबो देलायखांबाय। जोङो दायो हाबायाव थांसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय थांगोना अट' रिजार्भ लादों आरोना। ओमफ्राय दायो थांग्राफोरखौ देखायगोन आङो। मानसिफ्रा गामियावबो दंबावो आरो, आइमोन दङ। ओमफ्राय जों दायो ओंखारबाय, आइमोना जोंखौ लांफैगोन आरोना। ओमफ्राय अट' रिजार्भ लादों नालाय, ओमफ्राय नै बेगआबो लाखाबाय फिसा गोनां नालाय। ओमफ्राय आं दायो दख'नाखौ बे रेडखौनो गानफिनबाय आरोना। मेगन गिदिर गिदिर जालायदों माथो। दादाया दासो नुदों, दादाखौ नुदों। लामायानो हादाननि लामाया। मैदेर फैनो हायोनि, बिबारा मोजां मोनथारा माथो। समायना नुथारदों बिलाइयानो। मैदेर फैनो हायोनि, माबा प्लास्टिक खालायलायदोंलै। आयो बबे हादानाव फैलाबायखो, गय बागानाबो नै। बाबबारै थांग्रोसैहाय जोङो। नै जाबलायलायनाय मानसिफ्राबो। फिसौ दावराव। नै गुबुनाबो थांग्रोसैलाय जोङो। नै गय बागाना मेरला गय बागान नै। ओमफ्राय लोगोफोर, आङो हाबायाव जोङो रायज्लायनाय मानायखौ होनो हानाय नङा आरोना। ओमफ्राय गान दामदों नालाय, आंथ' गानखौ होनो हायाना, कपिराइट फैयो। बेनिखायनो आङो बेलेग गान होनो गोनां जाबाय आरोना लोगोफोर। नायलांबाय थादों, डाइरेक्ट मोनहैनानै भिडिअ लाखानोसै आरोना। मोनसिगोनानो। नै गय फिथाइया, आयै फाग्लि जाफैबाय आं। नायलाय गय फिथाइया खाथि खाथियावनो। आसरित गया नै गाहायावनो दङ। गय बारि जोबनाय, बारियाव बेरायफैबाय जोङो। ओमफ्राय नायलाय गय बारियानो दैजोब, बिदियाव गय जाया जायो। नै थोस गया एफा थायो आरो, आयौ फिथाइया। आरो दैयानो बेयावनो दंबावो, जेरावबो दै। होस मा जेरावबो दैलाय, आयै आंनावसो जानांगौ बे। सोर मोजां आयौ सेन्देलखौनो फिसिना लानोसै। आयौ गुसु दैया। गेले दुगैथां बिमा फिसा। हाबा
ini mami apa deh? ओमफ्राय नै लोगोफोर हौवा गोदाननि न'आव एसे बारिथिं बेरायदों आरोना जोङो ओरैबायदि मोजां बारि गेजेरावनो दैमा दं ओरैबायदि फसायबोबाय आङो लोगोफोर माथो बारियावनो दै जोब आयौ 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 आरो ओरैबो गय बारि होस बैयावसो बायह्रायाव थांग्राया नोंसोर बैयाव थां आं बायह्रायाव थांनाय गय फिथाइया होस आयै गय फिथाइयानो फाग्लिसो जाखाबाय आङो माबा बारिथिंसो थांलाबायबाय ओमफ्राय आंबो नायनो दं होस गय बागानानो ओरैबायदि दंखायो नै नायबो हाला आङो होस निथिंबो गय बागान जोंथिं दंबाबो बांद्राय बिदि थायबावा आरोना ओमफ्राय बिथिं मासिबां थायोथाय हादानखायनोसो थायो खोमा ओमफ्राय नै बिथिंबो गय बागानबाव नै गय बारियानो आजां गाजांहाय गय बारिजोंनो माहाजोन जाखागोन बेबो मटर बारि फैद' थांसैनो बैथिं हाजो दङ नै जों दायो थांसै हाबायाव दायो थांसैबा नैबा मटर बारि जोब आरोना मैगं बागान जोब गासिबो ओरै ओइयावबो गासिबो मैगं ओमफ्राय नै आङो इथिं बारिथिं थांखांनानै नैबे लामाथिं फैलायबाय आरोना ओमफ्राय नै लामायावबो हाजो खाथिथार आरोना हाजोआनो नांजाबखानाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मामिया थाबायबाय थानो थाबायनो नागिरबाय थादों नालाय ओमफ्राय बेखायनो ओरै लाबोदों ओमफ्राय नैबाव गान दामदोंमोन आरोना बिथिंल' फैयो मामिया Kabla datang nak.
deh. Boleh gerak. बैग्रि फिथाइ मोनजादों जोंहा गाहायावनो नै दुब्लि बारियाव सोर सोरनाव फैखो आलासिफोर हाबफैदों ओइ आजा बैग्रि खादों आंनावलाय सेंग्रा हा बे थु ओमफ्राय नै हाबायाव थांखांनानै हाबानि एसे खाथियावनो जोंहा आइनिनो खुरमा दंबावोमोन आरोना बेयावबो हाबलांबायानो नै लोगोफोर जोङो इसोरनाबो हाजो खाथियावनो आरोना स' ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसैबो आङो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर